बिटिआर ओनसोला आन्चलिक दलनि आखायाव दङ आरो जों बिसास खालामो फैबाय थानाय समावबो बिटिआर ओनसोला आन्चलिक दलनि आखायावनो थागोन बेखौ नोंथांमोना बिसास खालाम। राजखान्थि बिथिङाव दिनै बा राजखान्थिनि पलिटिकेल पार्टिनि मोनसे थांखियानो जाबाय इलेक्शन गेलेनाय। गतिके बिटिआर ओनसोलाव शान्ति फैनाय लोगो लोगो बिटिआर ओनसोलाव मोनसे डेमक्रेसिनि मोनसे अधिकारा फैनाय लोगो लोगो नैबे ओनसोलाव राष्ट्रीय दल बा अन्य जोंनि आन्चलिक दल बियो दिनै बाहागो लानायनि जिथु परिबेस बे परिबेसखौ मोननो हादों आरो बेखौनो जों गोग्गानाय मोनो जे दिनै बिटिआर ओनसोलाव नेशनेल जि राजनितिक दलफोर दङ जाय आन्चलिक राजनितिक दलफोर दङ बिथांमोना बिटिआर ओनसोलाव दिनै इलेक्शनाव बाहागो लानायनि जिथु माने मोन्थाय बे मोन्थायखौ जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव बयनोबो होदों। दा बेनो जोंनि थाखाय देरसिन देरहासारनाय आरो बेनो जोंनि थाखाय बयनिख्रुइबो गोग्गाथाव। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जि मावखुलि आरो बाहाय थानाय मोनसे जि जोंनि रंजा जौसां बे दङमोन बाहाय फिसा मोनसे दान फिसा मोनसे अनसुंथाइ बिथांमोननो होनाय जादोंमोन आरो बेखौनो दिनै बेखेवनायनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव नुजाफैनो मोननानै बेखेवना होनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। आं बिसेस भाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गासैबो बिबानगिरि पेरेन्ट बडिनि माइनाव आफादनि आरो जोंनि लाइमोन आफादनि बिथांमोननो आङो साबायखर जासिदों। आसा खालामो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे जि सेन्टार बे सेन्टारा इयुनाव आरोबाव डेभेलप जाथों आरो बेखौ डेभेलप खालामनायनि थाखाय जों बिटिआर सरकाराबो हाजासे बे सेन्टाराव अनसुंथाइ हरनो थाखाय जों थागथियारि जादों। दायो बिटिआर सरकारनिफ्राय भैरबकुन्द'आव बानायबाय थानाय जि थानसालि बे थानसालियावबो बिटिआर सरकारा अनसुंथाइ हरनाय जादों। आं बेखौनो मिजिंथियो जे बाथौ धोरोमा बुहुमाव आरोबाव गोसारथों, बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि समाजा आरोबाव गोख्रों जाथों, बाथौ धोरोमखौ बयबो माने स्वीकृति होथों आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों समाजखौ दानायाव हेफाजाब आरो मदद होथों आं बेखौनो मिजिंथियो। आलारि सोराङा दिनैसिम जोंनि गेजेराव माने 13,000 माने आलारि सोरां बेबायदि होनाय जादों आरो इयुनाव जों होबाय थागोन आरो होलांबाय थागोन बेखौ मिजिंथियो आरो जोङो आलारि सोरां आरो बेबायदि गुबुन गुबुन बेबायदि अनसुंथाइनि गेजेरजों आरोबाव जोंनि ओनसोलाव थानाय गोबां बेबायदि धोरोमनि थानसालि आरो गोबां बेबायदि रांखान्थि बिथिंजों अनसाय बिथांखि बेबायदि गोबां जोंनि गेजेराव बिथांखि दङ बेफोरखौ होनायाव जोंनि समाजा हेफाजाब आरो मदद जागोन आं बेखौ बिसास खालामो। राजखान्थि बिथिङाव दिनै बा राजखान्थिनि पलिटिकेल पार्टिनि मोनसे थांखियानो जाबाय इलेक्शन गेलेनाय। गतिके बिटिआर ओनसोलाव शान्ति फैनाय लोगो लोगो बिटिआर ओनसोलाव मोनसे डेमक्रेसिनि मोनसे अधिकारा फैनाय लोगो लोगो नैबे ओनसोलाव राष्ट्रीय दल बा अन्य जोंनि आन्चलिक दल बियो दिनै बाहागो लानायनि जिथु परिबेस बे परिबेसखौ मोननो हादों आरो बेखौनो जों गोग्गानाय मोनो जे दिनै बिटिआर ओनसोलाव नेशनेल जि राजनितिक दलफोर दङ जाय आन्चलिक राजनितिक दलफोर दङ बिथांमोना बिटिआर ओनसोलाव दिनै इलेक्शनाव बाहागो लानायनि जिथु माने मोन्थाय बे मोन्थायखौ जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव बयनोबो होदों। दा बेनो जोंनि थाखाय देरसिन देरहासारनाय आरो बेनो जोंनि थाखाय बयनिख्रुइबो गोग्गाथाव। बेखौ जों दानो रावनोबो गेरान्टि होनो हाया सोर मा जागोन मा मागोन। गतिके दिनैसिम बिटिआर ओनसोला आन्चलिक दलनि आखायाव दङ आरो जों बिसास खालामो फैबाय थानाय समावबो बिटिआर ओनसोला आन्चलिक दलनि आखायावनो थागोन बेखौ नोंथांमोना बिसास खालाम। बेखौथ' आं बुंनो हाला। दरजाखौ खेवना होदों, दरजा मारिदों,
दा गतिके बिनि खोथाखौ बिथाङा मिथिगोन गुबुननि खोथाखौ आं बुंनो साना गतिके बिथाङा मा बुंदों मा बुङाखै बेखौ रायजोफोरा नुबाय थादों गतिके गोबां समाव बिथांनि जिथु मन्तब्य बिथांनि जिथु बिबुंथिफोर बे बिबुंथिखौ रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला गतिके रायजोफोरा दा डिसिसन लाबाय बिटिआर ओनसोलनि भटारफोरा दा डिसिसन लाबाय बिटिआर ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफोरा डिसिसन लाबाय जे फैबाय थानाय समाव जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'खौनो आरोबाव खनसे चिफ बानायगोन बियो दिनै रायजो राजाफोरा मा खालामबाय दिनै मा थांखि लाबाय।